আপুনিও তো আমার নিচিনা মানুহ তো আপোনাৰো দায়িত্ব আছে যে আমাৰ সমাজক মানে ৰাস্তা দেখাবৰ কাৰণে আপোনাৰো অধিকাৰ আছে सोरबाया फराय होनब्ला फरायग्राया फरायाब्ला बुंग्राया बुंबाय थागोन खिन्थु बेजों माबा खामानि जागोन जानो जाया आरो बे जों माला बेसे गोबाव थांबावगोन बेनो आं लुबैयो डक्टर अनजालि मेमआ गोरोंनि थाखाय गिजादों बर' बिमानि गेजेराव आब' प्रमिलाया आसामनि फरेस्ट मिनिस्टार जानाय बिबानखौ लानानै जोबोर बाख्नायथाव बर' आन्दलनाव बर' बिमानि गेजेराव बाहागो लानाय आब' प्रमिला बेबायदि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव सानसुमा खुंगुर सारमोन बायदि दिल्ली सरकारजों गिजानाय गुवाहाटी सरकारजों गिजानाय बेबायदि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव नाजानांगौ गावनि जिउखौ अबथिरा बिमा बिफानि मिजिंखौ फैमाल खालायनानै अबथिरा हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाया जोबोद दुखुनांथावना रुम मोनसेयाव खथा मोनसेयाव हाबनानैहाय लाइट फोजोंनानै थागोन दरा भांजोबनानै थाबाय फरायदोंना फरायाखै बिमाया मालाबा नायखंख्रिहैयोना बिफाया मालाबा सोंहैयोना बेसेबां फरायदों ओंखाम जाखांनोसै बिमा बिफाया दर मारिना उन्दुना थानोसै फिसालाया फिसाजोआ लाइट फोजोंना दंबाय थायो लेम्प सावना दंबाय थायो खैथासिम उन्दुखो ना लेपटपाव गेलेखो ना फनाव माबा खालामबाय थाखो मालाबा सोंदोंना जों सोङा ओरैबायदि समायना लाइमोन सिख्लाया गावखौ फोजोबनानै लाबाय भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद दुखुनांथावना जाय फरायसुला फरायसुलिफ्रा गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लानाय बिमा बिफानि मिजिंखौ थेर बेथेर खालायनानै अबथिरा जाय फरायसुला फरायसुलिफ्रा गावनि आगोमा जिउखौ फोजोबनानै लानाय जोबोद दुखुनांथावना खनले खनले बर' हारिनि गेजेराव डक्टर अनजालि मेमनि आरो आब' प्रमिलानि जेरैबायदि हारिनि गेजेराव खामानि मावबोनाय आरो माखासे जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय गेदेरमाफ्रा रोंगौथि लानानै हारिनि थाखाय खामानि मावबोनाय बेबायदि जोंबो जानो थाखाय जेरै डक्टर अनजालि मेमआ हारिनि खामानि मावबोनाय आरो हारिनि जेंनाफ्राव मोनफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामफ्राव डक्टर अनजालि मेमआ नुजाथिनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ एडभाइस होबोनाय फरायसुला फरायसुलिफ्रा बेसेबां फरायनायाव गोसो होनांगौ बिमा बिफाया बेसेबां थाखा फैसा गारनानै फोरोंदों बेफोरखौ माबोरै जाफुंसारनांगौ बेबायदि माखासे एडभाइस होबोनायखौ जोङो बांसिनै खोनाबोयो दा फरायसुला फरायसुलिफ्रा डक्टर अनजालि मेममोननि दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामफ्राव बुंबोनाय ससियेल मिडियाफ्राव बेफोरखौ खोनासङोना खोनासङा जोङो मोनसे सन्देह दं डक्टर अनजालि मेममोननि बाथ्रा बुंनायफोरखौ खोनासङोबा सम सम फरायनायफ्राव जोबोद माखासे थुलुंगा मोनो आरो बिमा बिफानि थाखा फैसा गारनाय बेफोरनि माखासे बिमा बिफाखौ माबोरै अनफिननांगौ आरो बिमा बिफाया थाखा फैसा गारनायखौ माबोरै न'खरखौ फेदेरनांगौ हारिखौ माबोरै जौगाहोलांनांगौ गुबुनखौ बोरै फरायनाय आरो माखासे हारिनि खामानि मावनायफ्राव फरायसुला फरायसुलिफ्रा एडभाइस होलांनांगौ बेफोरखौ माखासे जोङो खोनाबोयो डक्टर अनजालि मेमनि माखासे फरायसुला फरायसुलिफोरखौ एडभाइस होबोनाय दा बेबायदि माखासे बाथ्राखौ जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बांसिनै खोनासंनांगौ जेरै बर' बिमानि गेजेराव सानसे समाव आसामनि फरेस्ट मिनिस्टार जानाय आरो हारिनि आन्दलनाव बाहागो लानाय आरो हारिनि जेंनाफ्राव नुजाथिनाय आब' प्रमिलाया जेरै आसामनि फरेस्ट मिनिस्टार बिबानखौ लानानै खामानि मावबोदों बिटिसि बिटिआरआव जेरै जनजातिफोरखौ खौसेथि खालायनानै खामानि मावबोदों बेबायदि माखासे जोंबो आब' प्रमिला आरो गुबुन गुबुन माखासे बर' बिमानि गेजेराव खामानि मावबोनाय माखासे गेदेरमा बर' बिमाफोर दं आब' प्रमिलाया आसामनि बिबानखौ लानानै खामानि मावदों बेबायदि बर' बिमानि गेजेराव आरो जोनोम लागोना लाला आरो जेरैबायदि डक्टर अनजालि मेम गुबुन हारिफोरजों गोरोंनि थाखाय गिजानाय जातिनि जेंनाफ्राव सरकारनि सायाव बुंनाय आरो जातिनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिफ्राव दिल्ली गुवाहाटी थांनानै जातिनि बांसिनै खामानि मावनाय जों नुयो आरो दुलाराय बर' फरायसा आफादफोरनि प्रग्रामफ्राव नुजाथिनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ माबोरै फरायनायाव बांसिनै सानहर गोसो होनांगौ बिमा बिफानि माखासे मिजिंफोरखौ माबोरै जाफुंसार होनांगौ बेफोरबायदि जों माखासे एडभाइस होबोनाय बाथ्राफोरखौ जोङो बांसिनै खोनाबोयो बेबायदि माखासे एडभाइस होबोनाय माखासे राव आरो थुलुंगा होनाय एडभाइस होनाय बेबायदि माखासे ससियेल मिडियाफ्राव दिनैसिम गाव गावनि मबाइलाव फुंनि साननि खोनासंनो हानाय ससियेल मिडियाफ्राव अनजालि मेमनि बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव
नागिरोबा जों नुयो आरो माखासे आब' प्रमिलानि खामानि मावबोनाय फरेस्ट मिनिस्टार जानानै आरो बर'नि आन्दलनाव बाहागो लानाय खामानि मावबोनायफोरखौ जों नुयो दा बेबायदि माखासे जानो हानाय आरो जोङो बांसिन गोजौआव थांनो हागोन नामा डक्टर अनजालि मेमनि जों गोजौआव आवगायनो हागोन नामा आरो आब' प्रमिलानि जोङो गोजौआव जोङो आवगायनो हागोन नामा फरायसुलाफोरनि गेजेराव बांसिनै नाजानांगौ बुंग्रोनो नागिरो जे एबसुनि कनफारेन्स हिसाबै जे नर्मेलि दुलाराय बर' फरायसा आफाद एबा जायखिजाया फरायसा आफादफोरनि मावनांगौआ मा रला मा बिबाना मा जों गुबुननिजों बारा रुजुनो हाया जायो स्पेशली जेब्ला बर'नि कन्टेक्स्टआव फैयो जे बर'नि फरायसा आफादा फरायसाफोरनि बाथ्राखौ साननायजों लोगोसे हारिनि थामोनथानि बाथ्रा सानबोनांगौ जादों दिनैनि बाथ्रा नङा गोदोनिफ्रायनो स' एक्सट्रा मोनसे बिबान लानानै हारिखौ माबादि गोख्रों खालामनो हारिखौ माबादि फोथांनानै लाखिनो हारिनि मोनथायफोरखौ बोरै मोनहोनो बिनि बागै राजखान्थियारि रांखान्थियारि समाजखान्थियारि हारिमु बिथिं बेफोर गासैखौबो सोलोंथाइजों लोगोसे नायबोनो गोनां जादों आरो बेबादिनो गोख्रों बिबान लाबोनाय एबा रल लाबोनायखौ जों नुयो थामहिनब्ला दिनै गुसुङै बुंनो थाङोब्ला बेखौबो सोरबा सोरबाया बुंनो नागिरो जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जदिउ फरायसानि आफाद उल्थाहै गार्जेननि बिबान लानो गोनां जादों हारिनि थाखाय बेयावहाय बेबादि मोनसे गौथुमा दिनै जोंहा गुबुन गुबुन आफादफोर दं जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंहा पेरेन्ट बडि बादि दं आरो दिनै जोंहा आन्टि पलिटिकेल पार्टिफोरबो दंसै बे थासेयावबो दिनै मानो बे रलखौ लानो गोनां जादों अब्ला जोंहा फिननाया हयथ' फैगोन जे गावबा गाव बिबानखौ जाबादि लानांगौमोन बेखौ लाजोबनो हायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि मावनांगौनि साननांगौनि एसे बादगा माखासे बिबान लानो गोनां जादों आरो बेखौ जों फोथायो गासैबो बर'आ मदद होबोदों हेफाजाब होबोदों आरो बेबादिनो दिनै दुलाराय बर' फरायसाया आवगायबोनो हादों दिनै मोनसे फरायसा गौथुमनि जा गुबै आखु बेखौ नायोब्ला जों नुयो जे फरायसाफोरनि गांनाय उखैनाय मोननाय मोनै आवगायनो हानाय हायै बेखौहाय साननाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशनजों आवगायदों मोनसे स्ल'गान होगासिनो क्वालिटी एजुकेशन दानाय मान गोनां सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनाय बर' फरायसाफोरखौ दा बेखौ बर' फरायसा आफादाल'सो बुंबाय थादों ना जों हारि हिसाबैनो बयबो सानदों गोसोआव लादों बिमा बिफा हिसाबै समाज हिसाबै गार्जेन हिसाबै जे येस वी नीड क्वालिटी एजुकेशन जोंनो नांमारगौ बेयो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंजेननानैसो होबाय बेखौहाय साफ्रोमबो बर'आ गोसोआव लाखिनो नांगोन जे बे बर' फरायसा आफादनि बा एबसुनि लुबैनायल' नङा इट शुड बी बे जोंनि हारिनि लुबैनाय जानांगोन हारिनि हास्थायनाय जानांगोन साफ्रोमबो बर' फिसाखौ जोङो क्वालिटी एजुकेशन होनाय स' व्हाट वी मीन बाय क्वालिटी एजुकेशन जों गुन गोनां सोलोंथाइ होनब्ला मा मिथियो दिनैसिम जोङो बर' फरायसानि बाथ्राखौ सानोब्ला दासिम जों मालाबा खाफाल हमनो गोनां जायो दाबो जों साननो गोनां जायो मानो जों बै आनसारखौ दिनैसिम मोनहैनो हायाखै जेराव थाङोब्ला जों बुंनो हागोन थोबाय जोंहाबो दिनै मोजां फरायसा अनेक ओंखारबाय जों दिनै आथिंनि आखाइनि आसिखौ जोङो गोरोबहोजोबनानै सानब्लाबो बेवहाय सिखाङा सानजोबनो हाया आग्लायबावो आसिया बिदिब्ला जों हमनानै लानांगोन बा जों मिन्थिखायो जे स्टिल टु गो लं वे गोजान लामा हान्थिनांगौ दं गोदो बुंग्राया खममोन मावग्रायाबो खममोन दा बयबो बुजिबाय बुंग्राबो दंसै नारसिनग्राबो दंसै खिन्थु दायो जों बेखौ नुबाय जे बुंग्रा नारसिनग्रा आरो बे मावग्राजों मानिग्रा फल' खालामग्रा बे खिन्थु बे गेजेराव जोंहा बिराद गेप दं बेखौ जोङो समान खालामनो हानांगोन दिनै सोरबाया फराय होनब्ला फरायग्राया फरायाब्ला बुंग्राया बुंबाय थागोन खिन्थु बेजों माबा खामानि जाया आरो बेखौ जों दिनै नुनो मोनदों एखे रोखोम हारिनि बेलायावबो हारिनि थाखाय मोजां सान बयबो बुंगासिनो बेसेबाङा सानो खौसे जा बयबो बुंगासिनो सोर मावदों सोर जामारदों मोजाङै फराय गोजौआव थां गुन गोनां सोलोंथाइ ला बुंगासिनो बेसेबाङा मानिदों थ' थोननाय आरो मानिनाय बेनि गेजेराव जोंहा दिनै फारागा बांद्राय लांदों बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो नोंथां
नोंथांमोननि बे ओनसोलनिया गुबुननिया गुबुन दाब दाब जायगायाव बेबायदिहाय बुङै बुङै हयथ' मोनसे समाव सोलायनाय फैगोन अफकर्स गोदोनिख्रुइ दा जों एसे बांसिन नुयो बेखायनो आं खावलायो नोंथांमोननि बे ओनसोलनि रायजो राजाया दिनैनि सानखौ मोनसे खाबु हिसाबै ला दिनैनिफ्राय फरायसायानो जा बिमा बिफायानो जा गार्जेनानो जा गासैबो बे सतबांसाखौ गोसोनि गोसोआव लानि खुगाजों नङा नाथाय गोसो सिङाव जों लानि दिनै जोंनि हारिनो जा गोनांथि जाथों जों बेखौ जाहाथे फरायनो हायो जों जाहाथे बेखौ लुबैनाय बादि आवगायाव लांनो हायो हारिनि थाखाय सानो जोंनि फरायसाफोरनि थाखाय सानो जोंनि इयुननि थाखाय सानो साफ्रोमबो बर' फिसाहा बिबान दं बेखौ जाहाथे जों गोसोनि गोसोआव लानो सोरबाया मावदों सोरबाहा बिबान दं सोरबाया अमुक गौथुमाव दं बिसोर मावबाय थागोन बिसोरसो थांगोन बिसोरनिसो बिबान न' बेबायदि जाया जों साफ्रोमबो इनभल्भ जानांगोन जों साफ्रोमबो बिबानखौ लानांगोन हाबनो नांगोन बे बिथिंफ्रावहाय मावनो जों सतबांसा लानांगोन दैदेनग्रा सोरबा थागोन खिन्थु नों आंहा गासिबो मावब्लासो जोंखौ सोरबा सासेया दैदेनगोन दा दैदेननाया अब्लासो जाफुंगोन दा साक्सेसफुल बोरै जानो लोगोआव थाफाग्राया गोसोखौनो होआब्ला दे होनफायाब्ला हेफाजाब होआब्ला मदद होआब्ला देयर कानट बि एनि लिडार जों लिडार होनोब्ला दैदेनगिरि होनोब्ला सोरबादिखौ होनो जायफोरा मोजां फलोवार्स दङ जायखौ लानानै थारैनो सासे मानसिया खामानि मावनो हादों जों बेखौसो लिडार होनो नङाब्ला दिनै मोसौ लावखारखौबो लिडार होनगौमोन गोबां 50टा 100टा मोसौ गुमनाय बेखौबो जों बुंगौमोन लिडार होननानै नङा who can cooperate who can work together who can stand together and who can understand जाया लोगोआव थाफानो हायो जाया गसंफानो हायो जाया मावफानो हायो जाया बुजि मोनो आरो समानहै आवगायो बेखिनि मानसिखौ दैदेननायखौसो जों दैदेनगिरि होननानै बुङो बेनिखायनो जों जुदि मोजां दैदेनगिरि नागिरोब्ला जों बयबो क'अपारेट होनांगोन जों बयबो हेफाजाब होनांगोन मदद होनो नांगोन दिनै जों बयबो मिन्थिगौ जे सोलोंथाइया ओरैबायदि गोहो दङ बुहुमाव मोनसे बाथ्रा दङ नोंथांमोना गोबाङानो मिथियो एजुकेशन इज द मोस्ट पावरफुल वेपन बुहुमाव जेसेबां हाथियार दं बयनिख्रुइबो गोहो गोरासिन हाथियारानो जाबाय सोलोंथाइ नोंथांहा जुदि सोलोंथाइ दङ अफकर्स आं सार्टिफिकेटल' मोननायखौ बुङाखै गुन गोनां सोलोंथाइ जुदि नोंथांहा दङ नोंथांखौ रावबो थगायनो हानाय नङा नोंथाङा जुदि गुन गोनां सोलोंथाइ दङ नोंथांखौ रावबो फोलानो हानाय नङा रावबो नेवसिनो हानाय नङा नोंथांनि मोन्थाइखौ सिख'नो हानाय नङा बेवहाय जों जुदि मोजां सोलोंथाइखौ नाजावनो हाया लानो हाया जों जेब्लाबो नारसिनजागोन जेब्लाबो जोङो थगायजागोन जेब्लाबो जोङो नेवसिजागोन सोबख'जागोन नासयजागोन फोलाजागोन बेवहाय जों दिनै न'सेनि बाथ्रा नङा सोरबा सासेनि बाथ्रा नङा नाथाय गासैबो बर' हारिनि फिसाफोरखौ जोङो नंगुबै ओंथियाव मोजां सोलोंथाइ होनानै खर' दैखांनानै गावनि मोन्थाइनि बागै गियाल'ना बुंनो हानाय गावनि मोन्थाइनि बागै मिन्थिनाय लाजियालासिनो गियालासिनो साहस खालामनानै विथ फुल कनफिडेन्स जों जाहाथे आवगायनो हायो नंगुबै सोलोंथाइया गोसोआव बोलो होयो फोथायनाय होयो कनफिडेन्स होयो आरो जायहा मोजां सोलोंथाइ गैया साहसबो जानाय नङा गिनायाबो खारनाय नङा लाजिनायाबो खारनाय नङा जोंनो सोलोंथाइया सार्टिफिकेट होनायजों लोगोसे डिग्री होनायजों लोगोसे साख्रि होनायजों लोगोसे थाखा होनायजों लोगोसे मा होयो गावनि सायाव फोथायनाय होयो साननो बोलो होयो गिनाय गैयि खालामो साहस गोनां खालामो स' थारैनो जुदि जों गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हामारो सासे मानसिया कमप्लिटलि मा जायो जौगानो हायो फ्रम अल साइड्स गासैबो बिथिङाव कमप्लिट मेन और वुमेन जानो हायो नङाब्ला खंख्ला जायो माथिंबा आवगायबाय माथिंबा गैया बेवहाय आं आइ आफा गासैखौबो खावलायो जाहाथे जोङो जोंनि फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ मोननायाव बयबो हेफाजाब होयो थुलुंगा होयो आं बे बेलायाव दिनै बेयाव गिदिर फरायसाबो दं उन्दै फरायसाबो दं आरो स्पेसियेलि बिमा बिफा गार्जेनफोर दं बेवहाय आं मोजां मोनदों जों बेखौ बुंजायो जे खालि फरायसाफोरखौ जोङो फराय मोजां रिजाल्ट खालाम मोजां साननो सोलों बेखौ जों बुंब्लाबो जाया
बेखौ मोजां फरायनायनि एनभाइरनमेन्टखौ न'आव बिमा बिफायासो होनांगोन गार्जेनासो होनांगोन बेवहाय जों गासैबो दिनै फरायनाया मोजां नङा दिनै टप 10 बर'फ्रा थांनो हाया टप 20 थांनो हाया मोजां रिजाल्ट खालामा होननानै जुदि जों गथ'फोरखौल' बुंबाय थायोब्ला बे बाथ्राया आद्रा जागोन इनाय खालामनाय जागोन फरायसाफोरनि बागै आं बेबायदि सानो आं बे दायखौ आं बिमा बिफानोबो होनो लुबैयो आं गार्जेनफोरनोबो होनो लुबैयो खारन it is the parents, it is the guardian who can give the best environment. साबसिन आबहावाखौ मोजां आबहावाखौ न'खराव बिमा बिफायासो होनो हायो बांसिन थुलुंगाखौ बिमा बिफायासो होनो हायो जों दिनै बिमा बिफा गार्जेनफ्रा फिसा फरायसानि सायाव जों बेसेबां नोजोर होयो आंनिखौथ' आं बुंनो हाया जोंनि दिनाव आइ आफाया ओरैबायदि खारहामोन जोंहा आफाया फराय घन्टाब्रै जथार नाङो नङाब्ला ओंखाम होआ हराव खिन्थु दानिफ्रा बेसेबां फिसालाया रुम मोनसेयाव खथा मोनसेयाव हाबनानैहाय लाइट फोजोंनानै थागोन दरा फांजबनानै थाबाय फरायदोंना फरायाखै बिमाया मालाबा नायखंख्रेहैयोना बिफाया मालाबा सोंहैयोना बेसेबां फरायदों ओंखाम जाखांनोसै बिमा बिफाया दरमारिना उन्दुना थानोसै फिसाजोआ लाइट फोजोंना दंबाय थायो लेम्प सावना दंबाय थायो खैथासिम उन्दुखो ना लेपटपाव गेलेखो ना फनाव माबा खालामबाय थाखो मालाबा सोंदोंना जों सोङा बेनि उनाव जों दाय होयो फिसाखौ बेवहाय आइ आफा नोंथांमोन जोंहा गिदिर मावनांगौ दं आंबो सासे बिमा आंहाबो फिसा सानै फरायसा दं मैया दाखालि सानसुमा खुंगुरा मोनसे दुखु नांथावना बाथ्रा बुंदों जों बारा सम गैला जोंनि बैसोआ जोबोद बैसोगोरा जाबाय सानसुमा खुंगुर सारा जोबोद जोंनि बर' हारिनि गेजेराव दुखु नांथावना बाथ्रा बुंदों सानसुमा खुंगुर सारमोननि बाथ्रा बुंनाय आरो माखासे गेदेरमा दैदेनगिरिफोरनि बाथ्रा बुंनायफोरखौ ससियेल मिडियाफ्राव खोनासङोबा जोबोद फरायसुलिफोरनि थाखाय मोजां एडभाइस होनायखौ जों बांसिन नुयो दा दिनैनि समाव जों नुदों सोरबा डक्टर अनजालि मेम मोनहा जोंनि बर' हारिनि गेजेराव अबेबा समाव हरखाबै माबा मोनसे जानानै जुदि अबथिरा जोंनि हारिनि गेजेराव गैया जायोबा जेरै आब' प्रमेला मोनहा जोंनि हारिनि गेजेराव अबथिरा गैया जायोबा आरो जायफोर सानसुमा खुंगुर आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जुदि जायफोर सिनियर जों नुदों बे सिनियरफ्रा गैया जायोबा जोंनि बर' हारिनि थाखाय दिल्लीयाव गुवाहाटियाव ससियेल मिडियाफ्राव आयेननि खाथियाव बाथ्रा बुंनो हानाय जों मानसिखौनो नुला दा दिनैनि समाव जों जोबोद गिखाङो जोंनि बर' हारिनि गेजेराव सानसुमा खुंगुर सारमोन बायदि गुबुन माखासे गेदेरमा दैदेनगिरि सिनियरफोर जुदि गैया जायोबा आब' प्रमेला आरो डक्टर अनजालि आब'मोन बायदि सिनियर होननानै बुङोबा जों बिसोरखौ बुंनो हायो दा बिसोरनि माखासे सिनियर जायफोर हर सान जानाय उन्दुनाय टाइम मथे दिनै जों नुयो जानाय टाइम मथे बिसोर मोनजाया टाइम मथे उन्दुनो मोना दा बेफोर हारिनि गेजेराव गैयाबा जोङो बर' हारिया जोबोद नाख्रेबजागोन आरो हारिया माबायदि जोङो गसंनानै थागोन बहुद सिन्था खालामनो गोनां दिनैनि समाव जों बांसिनै नुयो जाय फरायसुलिफ्रा माखासे गेदेरमाफोरनि बुंनाय रावफोरखौ खोनासंला बिमा बिफाजों मोजां गाज्रि सावरायनो थाखाय सम होला बिमा बिफाया मा बिथोन होयो बिमा बिफाया थाखा फैसा गारनानै बेसेबां फोरोंदों बिमा बिफाया बेसेबां मिजिं दं दिनैनि फरायसुलिफ्रा बिमा बिफानि सिन्था धारनाफोरखौ नाहरला गावनि रोंगौथिखौ लानानै साख्रि बाख्रि लानानै बेफोर लामाखौ गोसो होनायजों दिनै फरायसुलिफोरखौ गोसो होनायजों नुला दिनै गुबुन हारिफोरजों थगायजानानै सोरबाया BA MA फरायनानै गुबुन हारिफोरजों थगायनानै लांजानाय जाय हिन्जावसाफ्रा गावनि जिउफोरखौ अबथिरा मालाबा समाव सुइसाइड जानानै थैनाय जों नुगासिनो आरो मैया दाखालिनि गेजेराव मा जाहोननि थाखाय जाय फरायसुलिया गावनि जिउखौ अबथिरा फोजोबनानै लाखो जाय फरायसुलिफ्रा गावनि जिउखौ फोजोबनायनि सिगां बिमा बिफाखौ बा गामिनि रायजो राजाफोरखौ हारिनि खामानि मावनो थाखाय जाय सिनियरफ्रा मा एडभाइस होलांदों बेखौ बांसिनै गोसो होलांनांगौ जाथाय जानानै गावनि पार्सनेल फिसा जाथायफोरखौ मालाबाबो गिदिर साननानै लानाङा बिमा बिफाया जोनोमनि उनाव बेसेबां आबदाल लाबोदों बेसेबां थाखा फैसा गारदों बेफोरखौ साननायासो बांसिन गोरबो बिखायाव दोरफो गोसो
खांनाया अरायसम गावनि गोसोआव थानांगौ। दा दिनैनि समाव बयनिबो फरायसुला फरायसुलिफोरनि आखायाव मबाइल थायो। बयनिबो आखायाव जाय गेदेरमाफ्रा माबायदि एडभाइस होलाङो जों बांसिनै नुयो। सोरबा सानसुमा खुंगुर, सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामफ्राव नुजाथिनानै, डक्टर अनजालि मेम मोना दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रग्रामफ्राव नुजाथिनानै बांसिनै जाय गेदेरमाफ्रा फरायसुला फरायसुलिफोरखौ एडभाइस होनायजों मोजां मोजां माखासे माब्रै फरायसुला फरायसुलिफ्रा आवगायलांनांगौ जों बांसिनै ससियेल मिडियाफ्राव खोनासंबा जों नुयो। दा दिनैनि समाव मबाइलखौ लानानै मा नायो मा खोनासङो जों दिनै बांसिनै माखासे नायथावै खोनासंथावै बांसिनै जोङो फरायसुला फरायसुलिफोरखौ मबाइलाव खोनासंनाय नुयो। दा दिनैनि समाव जोबोद फरायसुला फरायसुलिफ्रा सिनियर गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खोनासंनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव एडभाइस होग्रा गोरों गोराफोर ससियेल मिडियायाव जोबोद दंसै। बिमा बिफाया हाजासे गावनि गथ'खौ माखासे बिथोन होनो बा गावनि गथ'आ माब्रै गियान लानांगौ माब्रै फरायनांगौ बेफोरखौ जुदि बिमा बिफाया बुजायनो रोङाबो जानो हागौ। ससियेल मिडियायाव बांसिनै बिमा बिफाखौ माब्रै आबदाल लानांगौ, बिमा बिफाया माब्रै फोरोंदों आरो माब्रै आवगायलांनांगौ गोरों गोराफोरनि एडभाइसखौ मबाइलाव नायोबानो नुसै। दा बिनि थाखायनो आं आसा खालामो जाय बिमा बिफाफ्रा आन्दालनाव बाहागो लानानै फरायनायनि माखासे जोंनि बर' बिमा बिफाफ्रा बांसिनै बै समनि सिनियर बिमा बिफाफ्रा बारा रोंगौथि गैया। गथ' गथायखौ माखासे एडभाइस होनो हानाय रोंगौथि गैया। आन्दालनजोंनो बर' हारिया फरायनाय आरो माखासे बेफार फालांगि मावनाय, साख्रि बाख्रि मावनाय आन्दालनावनो जोंनि बर' हारिया माखासे लामा आन्दायनानै थानांदों। अबेबा इन्टारभिउ होनांगौ, अबेबा फरायनांगौ, अबेबा एग्जाम होनांगौआ आन्दालनजोंनो माखासे समा थांगारदों। दा बिनि थाखायनो जायफोर साफा सानै गोरों गोराफ्रा ससियेल मिडियाफ्राव जोबोद एडभाइस होनाय दं बेफोरखौ खोनासंनाया जोबोर गोनांथि। आरो जाय जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैनि जायफोर गोहो खुंथायाव दं बांसिनै बिथांमोनखौ हारिनि थाखाय बा हारिखौ फसंनानै लाखिगोनखौ जों एकदम गिथावना माखासे जायफोर दिल्ली सरकार, गुवाहाटि सरकारनि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हारिखौ माखासे फिसा फिसा हारिफोरखौ एकदम गाहायाव लांनो थाखाय जों बांसिनै नुबाय थादों। दा बिनि थाखायनो जायफोर जोंनि बर' हारिनि गोहो खुंथायाव दं, जायफोर सिनियर गोरों गोराफोर बिथांमोननो बिबानखौ सोरबा MLA, सोरबा मावनांगौ खामानि बिबानफोरखौ जायफोर सिनियर आबसुनि आन्दलनाव बाहागो लानाय सानसुमा खुंगुर सारमोनहा दिनैसिमबो जोबोद दिल्लीयाव गुवाहाटियाव थानानै खामानि मावनो हानाय जोबोद माखासे साहस दं आरो माखासे मा बुंनानै गुबुन गुबुन हारिफोरखौ बा हारिनि गेजेराव माखासे रायजो राजाफोरखौ माखासे खोनासंथावना बाथ्राफोरखौ खोनासंहोनो हानाय गोदै राव दं आरो माखासे मोनफ्रोमबो बिथिङाव दिल्लीखौ बुंनो हानाय, गुवाहाटिखौ बुंनो हानाय सानसुमा खुंगुरनि माखासे लोगोफोर आरो जायफोर सिनियर आरो जेरै जोंहा सानसे समाव बर' बिमानि गेजेराव सासेल' नायल' जाल' फरेस्ट मिनिस्टार बिबानखौ लानानै आसामाव खामानि मावबोनाय आब' प्रमिला आरो बयजोंबो गिजानाय गुबुन हारिफोरजों गोरोंनि थाखाय गिजानाय होननानै बुङोबा बर' बिमानि गेजेराव डक्टर अनजालि मेमनि अनगा रावबो गैया। बिनि थाखायनो आं आसा खालामो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा डक्टर अनजालि मेमा जेरै गोरोंनि थाखाय गिजादों बेबायदि जानो आरो नाजानांगौ आरो डक्टर अनजालि मेमनिफ्राय एसे गोजौआव थांनो बांसिनै फरायसुला फरायसुलिफ्रा बांसिनै नाजानांगौ। सानसुमा खुंगुरनिफ्राय जों माबोरै गोरोंसिन जानो हागोन आरो जायफोर माखासे गोरों गोरा जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद गोरों मानसिफोर दं बेनिफ्राय आरो साबसिन गोरोंसिन जानो नाजानांगौ। दा आं सानैल' बर' बिमानि गेजेराव नुदों, आब' प्रमिला जोंनि बर' बिमानि गेजेराव गिबि सिबिजाथाव बाख्नायजाथाव। बिनि थाखायनो जाय फरायसुला फरायसुलिफ्रा, जाय हिन्जावसाफ्रा, जाय फरायसुलिफ्रा डक्टर अनजालि मेम बायदि आरो आब' प्रमिला बेबायदि जानो नाजानाया अरायसम गोरबो बिखायाव थानांगौ होननानै आं आसा खालामो।